खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गोजोननायखौ आंनि केके लाइभ बड' रादाबनिफ्राय जासिहरग्रोनाय थाबाय। बेजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि केके लाइभ रादाबाव बरायनाय थाबाय। नोंथांमोननि थाखाय दासिमनि मोननैसो गोदान खौरां लानानै फैलायबाय। दानिया फै जोङो दिनैनि गाहाय रादाबाव। बाक्सा जिल्लानि 25 नं बागानपारा बियाबनि सिङाव थानाय सुबुनखाथा पिसिडिसिनि मासिगिरि एबा चेयारमेनखौ बोख्लायखांनायनि उनाव 25 नं बागानपारा बियाबनिनो गेरुवा बिसिडिसिनि बियाबनि जमुना ब्रह्मखौबो मासिनिफ्राय बोख्लायनाय जाबाय। जमुना ब्रह्मनि फोरमायनाय बायदिब्ला PMAY नि फारसे 2000 रां मोनैनि थाखायनो बिथांमोनहा गावखौ बोख्लायदों जानो हागौ होननानै बुंदों। मा जाहोननि थाखाय बोख्लायदों MCLA खाथिराम बर' आरो ब्लक कमिटिनि गोजौ दैदेनगिरिफ्रा जेबो बुङाखै आरो जेबो मिथिहोआखै होननानै बिथाङा बुंदों। गाव खोनानाय बायदिब्ला बिथाङा बुंदों गोबां मानसिफोरा अजद दैखांदोंमोन 3000 रां लानो आरो PMAY रां मोनगिरिफोरनिफ्राय बा न' मोनगिरिफोरनिफ्राय 3000 रां लानो थाखाय ATM लाखिनायनि अजद होदोंमोन। बे बाथ्राखौनो लानानै मासिनिफ्राय बोख्लायदों जानो हागौ होननानै बुंदों। नाथाय गाव थाइसेबो रां लाथ'वाखैमोन। TLCCनि चेयारमेनासो 2000 रां लानानै गावनो 1000 रां हरनो आरो गावसोर 1000 रांखौ लादो होननानै गवर्धन बेसासो बुंदोंमोन होननानै बिथाङा बुंदों। बेबायदि एसे दायनि थाखायनो जुदि मासिनिफ्राय बोख्लायबाय थायोब्ला UPPL हानजाया जोरनाय नङा आरो ओनसोलनि सुबुंफोरा बेबायदि खालामबाय थानायखौ गोबांथार दुखु मोननाय फोरमायदों होननानै जमुना ब्रह्म बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव रोखायै बुंथिदों। आरोबाव आसामाव मोनसे गिख्रंथाव बेमार जापानिज केफेलाइटिस बेमारा आसामाव गोसारगासिनो दङ होननानै आसामनि सावस्रि बिफाना फोरमायदों। 24 घन्टानि गेजेरावनो 11 जन मानसिनावहाय जापानिज केफेलाइटिस बेमारखौ मोननाय जादों आरो गासै 300निबो बारा सुबुंनि मोदोमावहाय बे बेमारखौ मोननो हानाय जादों होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। बे बेमारा कार्बि आंलं जिल्ला, बिश्वनाथ, कामरुप, सनितपुर बायदि जिल्लाफ्राव जागासिनो दङ होननानै मिथिनो मोननाय जादों आरो गासै 52 सुबुंनिबो मानसिफोरा जापानिज केफेलाइटिस बेमारजों थैनो गोनां जाबाय होननानै आसामनि सावस्रि बिफाना फोसावनानै होनाय जादों। मोनसे दुखुनांथाव खौरां बड'लेण्ड इउनिभारसिटियाव जाख्ल'नायनि सोमोन्दै नायबिजिरनो थाखाय फैदों एन्टि कारापसन चिफ मिनिस्टार भिजिलेन्ट टीमआ हरखाबै बड'लेण्ड सोलोंसालियाव फैनानै माखासे फाइलफोरखौ लानानै थांजोबदों होननानै मिथिनो मोननाय जायो। मा जाहोननि थाखाय बेबायदि खालामगासिनो दङ आसाम सोरखारा रोखायै फोरमायनो हायाखै होननानै बड'लेण्ड इउनिभारसिटिनि गाहाय बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिदों। बर' रावनि थाखाय जाफुंसारनाय आरो मोनसे गोग्गाथार बाथ्राखौ जोङो मिथिनो मोननाय जादों। आलिपुरदुवारावबो बर' राव कालचार राव थिसननो हानाय जाबाय होननानै मिथिनो मोननाय जायो। बर' हारिनि थाखाय मोनसे देरगाथार एबा जाफुंसारनाय बे बाथ्राया। बर' रावखौ सोसननायनि थाखाय आलिपुरदुवारनि मुलुगसोलोंसालिनि डक्टर इमेन रायखौहाय गांसे आर'नाइजों बरायदों आलिपुरदुवार बर' थुनलाइ आफादा। बियो मोनसे जोबोद गोजोनथाव खौरां। बिटिआर ओनसोलनि थाखाय मोनसे जोबोद गोजोनथाव खौरां। EM राकेश ब्रह्म बिथाङा बुंदों सोरखारा गासै भेटेरिनारि बिफानावहाय एसिस्टेन्टफोरावहाय 80 मासिनि थाखाय थिसननो थांगासिनो दङ होननानै बिथाङा बुंदों। EM राकेश ब्रह्म बिथाङा बुंबावदों बाक्सा जिल्लानि 24 नं मुसलपुराव थानाय मेथागाहाटआव मैया जुनाद फिसिग्रा मावखुलि बेखेवनायाव बाहागो लानानै बिथाङा बुंबावोदि गासै साब डिभिजनावनो जुनाद फिसिग्रा फाहामसालि खुंफुंनाय जागोन खम समनि गेजेरावनो होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुङो। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबनायसिम खोनासंनायनि थाखाय बयनिसिमबो रोजा साबायखर थाबाय आरो दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम। जै बर' हारिनि जै।